खुलुमखा जत हास्तेव तंगनाय ते दुइप्रा हास्तेनि फातारो सामुं हुमुं तांगै तंगनाय माया गोनां दिप्रासा yok जागोन मुसुंनाय yok sana मुसुंनाय लुकरन थानि कायसा कबकमुं ते कायसा साख्लायमुं फाइनाय तालनि सेप्टेम्बर तालनि 9 तारिख 10 तारिख फाइनाय सेप्टेम्बर तालनि 9 तारिख 10 तारिख दिल्लीनि जंतर मंतर जों प्रटेस्ट खायनाय सिनि हा दमानि न जों हुनुकनाय दै सिनि जे ग्रेटार टिप्रालेण्ड ते बरक गसे माने टिप्रासा एकट 6 मासनि बिसिं इमप्लिमेन्ट खायनाय हिमाने ते इलिगेल माइग्रेशन पुश बैक नतुयै जे हा दमानि पान्दा अब जंतर मंतर 9 तारिख 10 तारिख 9-10 तारिख जों खायनाय तालनि आबनि बागै जारा हास्तेव तंनाय ते हास्तेनि फातारो तंनाय हा गोनां सबानि ताखुते बुकुब्र नरक फाइनानि गांके नरक 9-10 तारिख नि चिनि जे अक हा दमानि पान्दाव ते चिनि मेमोरेन्डम याफारमुं पान्दाव मानजागना गांके नरक 8 तारिख न दिल्ली वो नरक जारा फाइना मुसुंनाय रक फाइनानि वान सबै तंनाय रक दिल्ली वो नरक 8 तारिख सफाय गांके बेलायके जानाय आं 8 तारिख नि बिसिङावनो आरो खानि सगैनानै जायतकनाय ते जारा हास्तेनि माया गोनां दाखुते बुकसंनो हायनो कबगो दिल्ली बो जों दर नारनानै आरो एरेन्जमेन्ट खायनानै टीम रहरखा ते जों जारा चिनि हिमै तंनाय बर्न आं तुइदुलै तंगो ते बर्न इफिननानि बागैबो किसु मीडिया पार्सनल रगबो फायनाय हिनि खोनाबो बर्न बन्दरक फारेखांके सुबालायदि त्रिपुरानि जे मीडिया पार्सन जारा कवरेज करनाय त्रिपुरासा मीडिया तंनाय बरकबो बेलाय दुख बिरमानस तंगो कारण जों सुजुग सेबसाब मीडिया थों तांसानाय थों जतन जों सेबसाब माया जों न जत जागा नर जागा तला खिगलाय जागो आउन बागै बर्नबो फारेखांके माया गोनां नखरनो कलबो बर्न सुबानानै डाइरेक्ट फन सुबाय मानो बानि बिसिंतै फन बर्न सुबाय मानो जाते बर दिल्ली फायमानातै सिनि मीडिया पार्सनल द कवरेज रैमानातै दै जारा जोंना ताबो फाइनाय सालो दिनै जो मुभमेन्ट स्ट्रं खायना बाङै चुबा चुखायनाय रंनो हायनो हायते एसे कबगो दिनै 9362769181 अन नम्बर अन मोबाइल नम्बर न कब दुपै करनि मानो अ चबाबो करना बागै बा फाइ हिम पाइना गांके बा कब दुप नम्बर न करनि मानो जों बाक्सा जदि दिल्ली सकना सिगां हिम पाइना गांके तै जोंनो सुबा हरै हानरना गांके बा अ नम्बर न नरक सुबा हरै मानो कल खायनाय सुबा हरै मानो याबा सुबाना सिगां किचा कल खाय करन गांके तानाय गांके जों नरनि निकुमा साब सुबाय तंगाबो जों साय मानो आतै कैसा कक केबनि सुबा सुखाय मानो जदि साख्लायना मुसुं गांके आबो साख्लाय मानो कारण डेली जों ताबो जे जागाव जों तंगसा आबनि एरेन्जमेन्ट डेली साबो खलाय आबनि स्पन्सरशिप आबो साब सुबा हरका आबो नरक जदि नरन अनुमति मानखांके जारा अनुमति रनाय नरक साबो तिनि सुबायनो तिनि जों माथुका मासाखा आबनो जों साख्लायनानै मुसुंगो जदि नरक जदि सिजाना मुसुं यांके आलादा जारा सिजाना मुसुंनाय रक गांके अमायके आनो सावै मानो हामबाय चिनि जे फाइनाय जे तालनि 9 तारिख ते 10 तारिख नि जे चबाबो नरक जेसेबानो मानजांना बागै ते जोंनो हिम पाइना बागै जेसेबानो नरक जारा खागोनां मुसुङै तंनाय रक सुंनाय रक नरक न आसे बिसिङाव फाइना बागै ताबुंनि सिम प्रिपेयार ना बागै न चाइतना बागै न कलबो हामबाय खुलुमखा तिप्रासा ग्लकथं बुबाग राय ग्लकथं चिनि तिप्राहा दाक्तिनो जों यक जाखा जों नुग मानसिखौ हामबाय।